माने गासिबखौबो दा माने सोनानै लांजोबबाय गारियाव नोंथांमोना नायनो हागोन नै माने जि बर'फ्रा आलादा रायजो बड'लेण्ड डिमान्ड खालामदोंमोन बे डिमान्ड खालामनायखौहाय माने लाना थांजोबबाय नोंथांमोना मा सानो नायदो आलादा रायजो बड'लेण्ड बिथांमोनखौ जौथाइसालियाव लाना थांना नोंथांमोना नायनो हागोन नायदो बाहाय नै गोबां माने दिल्लीनि सिआरपिएफ बिथांमोना लानानै थांदों नोंथांमोना नुनो हाबाय नै more than 700नि बारा दङ बाहाय नोंथांमोना नुनो हाबाय नै बासानो माने गंब्रै गंबा फैबाय नोंथांमोना नुनो हाबाय लांदों मा बुंनो थागोन दिनै माने बासा गंथाम गंब्रै फैबाय लानानै थांबाय गासिखौबो नोंथांमोना नुनो हाबाय गासैखौबो माने गंब्रै नोंथांमोना नुनो हाबाय नै बाहाय गंब्रै गंबा बास फैदोंमोन दिनैनि दिनाव मा बुंनो सानगोन दिनैनि दिनाव मा बुंगोन बिथांमोनखौ गंब्रै गंबा बास लानानै दिनै सेन्ट्रेल सरकारनि पलिसि खालामनायाव दिनै स्टाडि खालामनायाव बिथांमोना नुनो हाबाय नै जायखिजाया नङा नोंथांमोना मोनसे मेसेज हरनो सानदों bonsu All India Bodo People's National League for Bodoland Statehood Bodo Writers Academy Bodoland Jonathan Selection Mons आरो बिब्दिनो गोबां बर' आफादफोरनि नाजानायाव दिनै भारत हादरनि राजथावनि बे दिल्ली महानगरीयाव जन्तर मन्तराव डेमनस्ट्रेशनाव बाहागो फैनो हानाय आंनि गासैबो अनजाथाव खुलुमजाथाव बड'लेण्ड हादरनि थाखाय थैस' थांस' जुजिनो थाखाय थांखि लानानै फैनाय बर' बिदा फंबाय आरो बिबो नोंथां दिनैनि बे हाबाफारियाव नोंथांमोना बाहागो लाफैनो थाखाय आं गोसो गोरबो सिंनिफ्राय आंनि इन्डिभिजुवेल आरो एस ए हल दुलाराय बुहुमनि बर' जाथिनि जानानै गोसो गोरबोनि बिग्रायारि साबायखर अननाय खुलुमनायखौ आं बावबाय आरो दिनै जोंनि हाबाफारिखौ आसाम गभर्नमेन्टआ मुगैथावथाव राजखान्थियारि खैसार सानानै फानदौलिं सानानै मोनखानाय पारमिसन थासेयावबो जोंखौ फुंनि 10 रिंगानिफ्राय बेलासिनि 4 रिंगासिम डेमनस्ट्रेसन होनानै जोंहा पारमिसन दंखायोमोन जेब्ला आसाम गभर्नमेन्टनि मुगैथाव राजखान्थियारि खैसारनि थाखाय दिनै जोंखौ 1 घन्टासोनि उनावनो नोंथांमोनखौ गोबां अनजिमानि सिआरपिएफ पुलिसनि जवान थांनानै गावसिनि बासो जबरदस्ति दैखांनानै दिनै बे थानाव दोनफैनाया बिराद लासिंसिं बिराद मुगैथाव कन्डेनेबल घटना जादों बे जाफेराखै इट इज ए भेरि अनप्रेसिडेन्टेड इन्सिडेन्ट डेम'क्रेसिनि बेरेखा बियो बेवहाय आङो गोबां माखासे टिभि चेनेलाव इन्टारभिउ खालामबाय जोंथ' खुनुदिन भायलेन्सखौ लायहोग्रा मानसि नङा जों डेम'क्रेटिक मानसि पिसफुल मानसि पिसफुल मानसि डेम'क्रेटिकेलि जों बेवहाय होख्रावनो फैदों गाबनोबो जोंहा बे हादराव जायगानि गैया बिराद दुखुनांथाव दिनै जोंखौ फुराफुरै जोंनि गोहो बोलोखौ दिन्थिनो सुजुग होआब्लाबो नाथाय बिराद मोजां मेसेज खौरां सारा दुनियाव थांबाय आरो आसामजों लोगोसे गुबुन गुबुन रायजोआव जत' बर'फोर दं बिथांमोना मिथिनो हाबाय अलरेडि
जे बर' फिसाफ्रा थै-थां दिल्लीयाव जुजिनो थांदों बिथांमोनखौ जिबायदि लाजि फोनांनो नाजादों प्रमद बर'मोना आसामनि चिफ मिनिस्टारमोना जोंहा उरखाव-गोरा ब्रह्ममोना बेखौ दुनिया दा मिथिबाय आरो दा जों देरहादों we are absolutely victorious we have won the battle Yes, sir. दावहाखौ जों देरहादों मानसिखौ खय बोसोर जोबथि साजायाव जोबोद मोजां आरो दिल्लीयाव फैनाया देग्लायनि थाखाय बेनो लास्ट गभर्नमेन्टखौ जोंहा बारा गले गले फैनो टाइम गैया नांगौबा फैगौ गोदान बोसोराव खेबसे फैबावगोन आरो जेसेबां मानसि थैनांगौ अलरेडि थैखांबाय जेसेबां फिजिकेल मुभमेन्ट रेलगारि होबथानांगौ हाइवे होबथानांगौ जोबखांजोब्बाय जोंनि न' बां सावजोब्बाय जोंनि बिब' बिनानावफोरखौ जिनाहारि खालामबाय दानि जितु सोमावसारनाय जागोन बे मेलेमनि दावहा इन्टेलेक्चुयेल वार इन्टेलेक्चुयेल डिबेट जागोन बुंनायसाय भारत गभर्नमेन्टआ बर'फ्रा थैले जिलाय खुनु जाहोन जुक्तियाव हादोर मोननाङा होननानै मालायनो होजोबखांबाय जोंनो मानो होआ दहाय आङो प्रेस रिलिज मोनसे हगारदों बेनि थाखाय आं सफैनो लेट जादों आं जिबनाव सानाखैमोन जे 1 घन्टासोल' जोंनि मानसिफोरखौ आवाज होनो डेमनस्ट्रेट होनो सुजुग होगोन बेनि उनाव डिस्टार्ब होगोन सिफायगोन बेखौ आं खुनु सानफेराखैमोन बिराद दुखुनांथाव बेनो जोंखौ जिबायदि असनमान खालामदों जोंनि बिखायाव जितु दुखु होदों बे जोंनि सोमावसारनायाव बोरसो जागोन बा जागोन बेखौ बोर हिसाबै लानांगोन बुजिबायना बे बोर आरो थुलुंगानायनि मोनसे सर्स बे फुंखा बे गड inspiration from what kind of detrimental actions have been taken against us. We are the Indian, true nationalist Indians. We true nationalist Indians are. We Indian mapni singaw jong alada montse sa bodoland hadir. Jib जुनारफोरखौ जुदि रैखा खालामनो सिरियाखाना जिउ बानायनो हायोब्ला बे थागिबि इन्डिजिनास बर' मानसिफोरनो मानो होनो हाया United Nations Declaration of the Indigenous Rights, People of the Indigenous Rights बेयाव रोखा लिरनाय दं बुहुमनि बबेबा देशआव जुदि थागिबि मानसि दंब्ला बिसोर राव हारिमु कालचार सोदोमस्रि हिस्ट्रिकेल बेकग्राउन्ड दंब्ला गावसिनि एरिया गावसिनि जायगाखौ बेंनाय अधिकार मोनथाय दं अल आसामानो जोंनि जुगमोन मालायजों सेनानै लाजायै जोंहा दिनै सैसेबो गैला जों दिनै डिभाइड आसाम 50-50 होनदों आदारवाइज जों 100 जों बिनो हागौमोन जों लिबारेल जिखिनिखौ जों मोनबानो जायो जों बेखिनिखौ बिदों बेखायनो मावथि लोगोफोर गोसो दाबाय गोसो बायनाय खोथा गैया जोंखौ जिबायदि डिस्टार्ब खालामदों जोंनि डेम'क्रेटिक राइट्स जोंनि सिभिल लिबार्टिस कन्स्टिटिउसनेल राइट्स फान्डामेन्टेल फ्रिडमखौ जेरैबायदि सेना लादों गभर्नमेन्टआ बेयो जोंनि थाखाय बोर जागोन इट विल लीड अस टु आवर आल्टिमेट भिक्टरि इन आवर स्ट्रागल जोंनि सोमावसारनायाव देरहासार जाहोनो जोंखौ बिराद थुलुंगा होबाय थागोन बेखायनो रायजोफोर जोबोद खस्थ' मोनबाय ओंखामखौ मोनजाखोना मोनजादा आं मिथिला बेवहाय संखानाय दंमोन बेखौ लाबोनोसै नामा मावनो बेखौ दा जिखि जादोंला बिराद खस्थ' जाबाय जोबथानायाव नोंथांमोन बयनोबो आंनि गोसो गोरबोनि अननाय साबायखर आरो बिगियारि बिबुंथिखौ होनानै आं बेयावनो फोजोबबाय न'आव थांफिनलायनानै मोजाङैनो मोजां जों हजों सानैलायफिनदिनि बबे लामाखौ लायोबा थिग जागोन गाहाम जागोन आं बयखौ दिनै आपिल होदों प्रमद बर'खौ आपिल होदों
जेसेबां बर' बिदा फंबाय दङ जिखि आफादाव थाया मानो नोंसोर जे गोरोन्थि भुल मावफ्लांबाय बेखौ सिमान जाबानो जाबायब्रा जों निमाहा होगोन ना समाजा निमाहा होगोन गभर्नमेन्टजों थगायजाबाय नोंसोर गावसोर रोङियाव गोरों मानसिनाव सोङियाव बेखौ सिमान लाबानो जाबायलै ज' लोगो लालायबानो जाबाय आं बे रोखोमै आपिल आर'ज आं खावलायगासिनो आं मिजिंथियो डेफिनेटलि दा बावैनो एबसुआव थानाय होन इउपिआव थानाय होन बा गुबुन आफादाव थानाय होन बिथांमोनाबो बर' बिमानि बर' बिफानि बिदा फंबाय बिबिनफोरनि जे ट्रेजेडि जे दुखुनांथाव जे अबस्था अलखद सम बेखौ निश्चय बुजिनानै जोंजों जयैनो सोमावसारनोसो बाहागो लाबाय आरो जोबथानायाव आनान गसाइनि खाथियाव आंनि आर'ज जाबाय जायफ्रा दिनै असे खोथाखौ बुजिनो हाथ'वाखै बेबायदि मानसिफोरनो बिदा फंबायफोरनो गोरोन्थि जाफ्लांनायखौ मावफ्लांनायखौ साननो हायैखौ सानहोनो थाखाय जाहाथे बिसोरनो गोहो बोलो हरो ब्लेसिंस हरो बोर हरो बेखायनो आफा आनान गसाइनि खाथियावबो आं आर'ज गाबबाय गोजोन्थों दे No Bodoland! No rest! No Bodoland! No rest! No Bodoland! No rest! Sivay Dasa! Sivay Dasa! Jai! Jai Bodoland! Jai! Let's move on to the long land! Long land! Long land! Let's keep on the long land! Long land! Long land! Jai Bodoland! Jai! Jai Bodoland! Jai! बे जाहैबाय पुलिस स्टेशन बाव गोबां मानसिखौहाय एरेस्टेड खालामदों नोंथांमोना नुनो हाबाय लखबा नोगोर गिदिरनै चलो पीछे पीछे छाई में जाओ छाई में चलो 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 छाई में उधर जाओ उसके नीचे